दिनै बड'फा हाउस एबसुनि गाहाय मावख'निफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो जोंनि खौरां मेलाव बाहागो लादों जोंनि एबसुनि माखासे मावथि लोगो बिथांमोन। जोङो गुबैयै सिगाङावनो नोंथांमोननि गेजेरजों दाखालिसो जोबना थांनाय बिसायख'थिनि उनाव आसामाव दिनै गोदान सरखार जागोन। जोङो बिथांमोनखौ गासै देरहानानै सरखार दानो नागिरनाय आरो अप'जिसन थागोन जाय बिथांमोन 126सा MLA बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायथि बावहरबाय, जाहाथे आसामाव मोनसे गोग्गो दावगाथायजों लोगोसेयै गुबुन गुबुन जोंनि बायदिसिना समायसानि सायाव समादान लाबोयो, बिनि सायाव जोङो खावलायहरगोन। आरो बिनि माखासे जोङो दिनैहाय जाहाथे गोदान सरखारा जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों माखासे दाबि लाखिगोन, बेखौबो मावफुंनानै होगोन होननानै जों मिजिंथियो। दा गुबै दिनैनि जोंनि खौरां मेल लिंनायनि जाहोना जोंनि दा सोलिफुनाय फरायसालिफ्रा जिहेथु दान मोनसे जालांबाय, बिथांमोनहा एकाडेमिक सेसन बादियै क्लास जागायबाय आरो फरायसाफ्रा फरायगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जोंनियाव जि जोंनि भारत संबिधानाव जों गुदि मोनथाय हिसाबै फान्डामेन्टेल राइट हिसाबै जोङो बिजाबफोरखौहाय थिग टाइमाव मोननांगौ आरो फरायसाफ्रा दासिमबो नाथाय बिजाबफोरखौ मोनजोबनो हायाखै। दा बिनि थाखाय जोङो सानो जे बेबादि खिथाब बा बिजाब मोनैनि थाखाय राइट टु इडुकेसना भाय'लेसन जागासिनो दङ। आरो बेखौ लानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो जे गोबां जोङो दा नोंथांमोननो हरगोन कपिखौ, माने क श्रेणीनिफ्राय जागायनानै जि थाखोसिम जोंनियाव माने गुबुन गुबुन बिजाब फ्राय गासिबो बिजाबखौनो माने खम बेसि माने 1000नि बारा, सोरबाया 3000नि बारा। जेरै माने जोङो नुयो जे जारिमिननि खोथा क्लास माने 9, 8आवबो 10आवबो माने बिसोर बिजाबखौबो माने दिनैनि दिनावहाय माने जोङो नुबाय जे सानखान्थिफ्राबो माने 4371 गाहाम बिजाबानो गैया क्लास 9आव। थारमाने जोङो बुजिनो हायो जे बाहाय माने जारिमिनाबो 2945 गैया। दा गोबां फरायसाफ्रानो बे बिजाबखौ मोनहैनो हायाखै। आरो बेजों लोगोसे क्लास 10आवबो जों नुयो माने समाज बिगियानखौ लानानैबो बाहाय 1922 माने बे बिजाबा दाबो फरायसाफ्रा मोनाखै। बड' MIL आरो फ्राय गासिबो से थाखो क श्रेणीनिफ्राय जि थाखोसिम गोबां माने बेबादि बिजाबनि रिकुवारमेन्ट दासिमबो दङ। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन आसाम सरखार आरो आसामनि जे स्कुल बर्ड अफ एडुकेसन, school education board जे दङ, मानगोनां चेयारमेन बिथांनिसिम जों जोंनि लिरबिदांखौ हरगोन आरो बेबादि थाबैनो जोंनो बिजाबखौ मोनहोनो थाखाय जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसे दिनैनि जोङो थांनाय बोसोरावबो जोङो हेंथा खालामबोदों जे इउनिफर्म राननाय, इउनिफर्म मोनहोनायनि बेलायाव जोंनि हाइ स्कुल स्टेन्डार्डनि फरायसाफ्रा सेकेन्डारि स्टेजाव 11, 12आवबो दख'ना गानो। दा बेखौ लानानै गुबुनाबो सोरबा मेख्ला गानगोन, ट्रेडिसनेल ड्रेस गानगोन, गाव गाव माहारिनि ड्रेस गानो। दा बेवहाय जोङो नुदों थांनाय बोसोराव माने पलेस्टारनि दख'ना बायजोनिफ्राय साप्लाय सफैदोंमोन, जों बेखौ हेंथा खालामदों। आरो देग्लायबो जोङो बेबादि जाहाथे जानाङा, आसाम सरकारा बा SSAआ आसामनिया बेखौ जोथोन लानांगौ जे आसामावनो मोननाय दख'ना, आसामावनो मोननाय मेख्लाफोरखौ होनांगौ, जाहाथे बियो मोनसे गावनि हारिनि माहारिनि मान सन्माननि खोथा दङ। आरो बिनि थाखाय जोङो दिनै खावलायगोन जे आसाम सरकारा खुनु पद्दाय जोंनि दख'ना आरो मेख्लाफोरखौ असनमान खालामनाङा आरो SSCआबो बेखौ असनमान खालामनाङा। जोंनि बे ड्रेसखौ गावनि नंगुबै ड्रेसखौ होनांगौ, दख'नाखौ होनांगौ। आरो दख'नायाथ' GI tag जानायनि उनाव बियो मोनसे बयजोंबो गनायजानाय, मिथिसारजानाय, बियो मोनसे बड' दख'ना हिसाबै मिथिजायो। दा बेखायनो इउनिफर्मखौ बेबादि होनांगौ। आरो एसामिसनि मेख्ला थायोबा मेख्लाखौबो होनांगौ। बबेबा बबेबा स्कुलाव सुरिदार होयो, सालवार होयो, बेखौबो पलेस्टारनि गोबां जायगायाव होनानै जोङो थांनाय बारावबो प्रटेस्ट खालामदों, हेंथा खालामदों। आरो दाबो जोङो जाहाथे आसाम सरकारा स्कुल स्टेजाव एलिमेन्टारि लेभेलावबो शार्ट होनाय, स्कार्ट होनाय बा पेन्ट शार्ट होनायाव जाहाथे फरायसाफोरखौ बेबादि खैफोदाव खोख्लैया, मानोना पलेस्टार बा खम बिबांनि खम बेसेननि बिथांमोना बेबादि जाहाथे जोंनियावहाय फरायसाफोरनो बेबादि ड्रेसखौ दैथाया। जों खावलायगोन जाहाथे कटननि मोजां ड्रेस आरो नंगुबै दख'ना आरो नंगुबै मेख्लाफोरखौ जाहाथे हरो, बेखौ जोङो खावलायो। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबजों लोगोसेयै दा फरायग्रा फरायसाफोरनि थाखाय लेखा लानायनि बेग, गुबुन गुबुन आइजेंफोर हरनाय जायो फ्रियैनो, जाहाथे बेखौबो थिग समाव हरो, जाहाथे फरायसाफ्रा स्कुलाव थांनायाव जेबो उसुबिदा जाया, बेखौबो जों खावलायबाय। दा बेजों लोगोसे जिहेथु गोदानै आसाम सरकारा फर्म जाबाय, जासिगोन, बिथांमोना बिबान लागोन। दा बिनि उनाव। जों खावलायगोन जे आसामाव खालि जाना थानाय बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि मासि बा फोरोंगिरिनि पस्टआ जेराव जेराव खालि जानानै दङ, बेखौ एलपिनिफ्राय पिजिसिम बा एलपि लेभेलनिफ्राय इउनिभारसिटि लेभेलसिम बिथांमोना बेखौ जाहाथे फुरा खालामनानै होयो। मानोना बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि आंखाल, बे आसामाव गोबां खालि जानाय दङ, बेखौ थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय जों खावलायो। बिनि उनाव बड'लेण्ड सरकारखौबो जोङो खावलायफिनबाय, जाहाथे बिथांमोना दा कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव थाबैनो एबा गोख्रैनो बिथांमोना जि होनो थानाय एलिमेन्टारिनि जे टिचार एपइन्टमेन्ट बाखि माने आद्रा जानानै दङ, बेखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो। मानोना दा स्कुला जागायगासिनो दं, गोबां फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल बा फोरोंगिरि सासे बा फोरोंगिरि गैयालासिनो गोबां फरायसालियावहाय बेबादि जेंनाफोर सोमजिगासिनो दं। बेखायनो जों बड'लेण्ड सरकारखौ खावलायबाय, जाहाथे बेखौबो माने थाबैनो सुफुंनानै होगोन आरो गोदान टिचार एपइन्टमेन्ट होगोन। दा बेजों लोगोसे जों मिथिगौ जे दानि जुगाव आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स बा मेसिन लार्निंजों फरायसाफोरखौ दावगाहोनांगौ। नाथाय जोंनि फरायसाफ्रा जुदि दासिमबो दान मोनसे जोबनायनि उनावबो जुदि बिजाबखौनो मोनाबा, जाय बिजाबजों फाउन्डेसन बा जागायजेननायनि गियानखौ लानानै बिथांमोना एआइ सोलोंनांगौ दं, बिथांमोना मेसिन लार्निंआव हाबनांगौ दं, दा बेबादि मोनसे सुजुग सुबिदाखौ दिनैबो जुदि आसामाव बा जोंनि देशाव जुदि बेबादि माने बिजाब गैयालासिनो स्कुलाव थानांगौब्ला फरायसाफोरखौ गावनि गुदि मोनथायनिफ्राय नासयनाय जायो। आरो बेखायनो जों खावलायगोन, जिहेथु आसामाव निउ एडुकेसन पलिसियाबो इमप्लिमेन्ट जाबाय, दा बेफोरखौ जोथोन लानांगौनि थाखाय जोङो गोख्रैनो जाहाथे 10 दिननि उनाव आसामा 10 दिननि गेजेराव जाहाथे फरायसाफोरनो बिजाबखौ होजोबो। आरो 10 दिननि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखि जाया राहा, जोङो हय लामायाव ओंखारनांगोन बा जों धर्ना होनांगोन, आरो जोङो गोनां जायोबा जोङो हाइकर्टआव आरोबाव रिट पिटिसन होनो थाखाय जोङो फान्डामेन्टेल राइट्स जिहेथु भाय'लेसन जागोन, बेखौ लानानै जोङो हाइकर्टआव थांगोन। आरो बिनि अनगायै बेखायनो जोङो बुंदों 10 दिन, मानोना 18 मेया बर' बिजों सान। बर' बिजों फरायनानै थिसनजानाया 63 बोसोर जासिगोन। आरो बेखौ लानानै दिनै आसाम नाङै बर' मिडियामा गोदान मिडियाम नङा हिसाबै जोंनि बे मान सनमान, जोंनि सोलोंथाइनि दावगाथायाव जोंबो गुबुनजों फेर फाथिनो हानायनि बा बेबादि मेसिन लार्निं, एआइ लार्निंआव आरो फरायसाफ्रा डिजिटेल सिटिजेनशिपआव आगान होनाय समाव जाहाथे बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। आरो बे गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनांगौनि थाखाय आसाम सरकारा बिबान दङ, मानोना बेयो फान्डामेन्टेल राइट आरो बिथांमोननि बेयो जिहेथु मावनां हाबाफारि। बेखौ लानानै बे जोंनि बर' मिडियामा 63 बोसोर जिथु सोलिगाबाय, बेखौ लानानै जाहाथे जोंनि सायाव माने जिहेथु बिमा बाथुलनि जे मोनसे नोजोर, बेखौ जाहाथे खालामा आरो बेजों लोगोसे जोंखौ जाहाथे नासयनाय बाबै नाया। आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जोङो सांग्राङै जुजिलांगोन, आरो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा आरो जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बेबादि गोलैसोनाङा, बिनि सायाव जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आसाम सरकार आरो बिथांमोननि जाय जाय डिपार्टमेन्टआ बेखौ सामलायनांगौ, जाहाथे बिथांमोना गोख्रोङैनो जोंनि दाबिफोरखौ खोनासंगोन आरो बेखौ जाहाथे थाबैनो जोंनो सुफुंना होगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। आरो 10 दिननि उनाव जोङो फिन आरोबाव हिसाब लागोन, जाहाथे फरायसाफ्रा मोनजोबदोंना मोनजोबाखै, आरो मोनजोबाखैबा जोङो जि राहाखौ लानांगौ जों उननि समाव लालांगोन। नि गेजेरजों जोङो दानि गोदानै जिहेथु आसाम सरकारा बिबान लासिगोन, आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जों खावलायनो लुबैयो, जाहाथे जोंनि जि बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जिफोर आद्रा थानाय खामानि, जेरै बाउन्डारि बांहोनाय, गामि सोसननाय, लोगोसेयै संबिधानिक जे एमेन्डमेन्टनि सायाव आसाम सरकारा राहा लानांगौ, पार्लियामेन्टनि एमेन्डमेन्टखौ जाहाथे 125 एमेन्डमेन्टखौ बिथांमोना मावनायाव मदद खालामगोन। आरो बेबादिनो गुबुन गुबुन जोंनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ समाधान खालामनायाव बड'लेण्डनि जे आयेन पास खालामनाय, जिखौ लानानै 6.3नि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ, जाहाथे बिथांमोना गोख्रैनो बेखौ मावफुंगोन होननानै जों मिजिंथिबाय। आरो बिदिनो गुबुन गुबुन जोंनि जे फसंथान गायसननाय, सोलोंथाइ दावगाहोनायाव आरो गासै आसाम सरकार आरो मिरु सरकारनि जे बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो गोनां आद्रा थानाय, जाहाथे बिथांमोना बयबो, जाहाथे बड'लेण्डनि आरो आसामनि गासै एमएलए, मन्त्रि जाय बिथांमोना बिबान मोनगोन, जाहाथे गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन एनडिएफबिनि जाय बिथांमोननि केस उइद्रलनि खोथा दङ आरो बायदि बेबादि माखासे जुजिनाय थासारि दंबावो आयेनिक भाबे, जायखौ आसाम सरकारा मदद खालामनांगौ आरो जायनि सायाव जोंनि बड'लेण्डनि बा बड'नि जायफोर एमएलए, मन्त्रि मोनगोन, बिथांमोना जाहाथे बेफोर बिथिङाव नोजोर बोनानै माहारिनि दावगानांगौनि थाखाय आरो जोंनि आसाम बा बड'लेण्डआ दावगानांगौनि थाखाय बेफोर समाधाननि लामाखौ बरनगोन। जों नोंथांमोननि गेजेरजों दिनैहाय। गोदानै बिबान मोनगोन बा आसाम सरकार दागोन, बिथांमोनखौ जोङो खावलायहरो।